दिनै बे बतझ'रा महिला मर्चानि बिजेपिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नेहाथारि गासै लानानै बंसरा गामियाव बिजेपिनि पार्टिनि जानानै मेल जुथुमनायाव दिनै भटनि दावबायनाय नालाय आंनि फिसायानो भट दारायनायखाय आङो रायजो राजाफोरजों एसे मत बिनिमय खालामफैदों। आरो बिजेपि सरकारा जिहेतु सेन्ट्रेलावबो बिजेपि सरकार आरो स्टेटआवबो बिजेपि सरकार दा जोंनि बिटिसि आवबो जाहाथे बिजेपि सरकारानो देरहानानै जुदि सरकारखौ सालायोबा जों डाइरेक्टयैनो बिजेपि सरकाराव भट होथों होननानै आङो आंनि फिसायनि थाखाय जानानै बिजेपिनि केन्डिडेट हिसाबै देरहासार खालामहोनो थाखाय रायजो राजानाव खावलायदों आरो पद्म बिबाराव भट होनानै देरहाथों होननानै आङो बयखौबो खावलायदों आइ आफा रायजो राजाखौ जाहाथे देरहायोब्ला बेयाव गोबाङैनो खामानि मावनो हायो बेखौनो आङो आरज गाबबाय आरो।